नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै। नै आं दा मानो देलायदों एथ' फुङाव? माने नलबारियाव थांनो ओंखारदों आरो आब'मोनाव। थानोसै बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना ना मा होनो। नै जोंहा फुंनि नलबारि हु हु बुम बुम पेपेप तुन्तुला साखावबायगा सानैबो लामा सिनायबावासो मासे मोनहैयो। नलबारियावथ' थांनो नागिरनाया सानैबो लामा सिनाया। थांबाय थानोसै थांनो मासे मोनहैयो नायनोसै। तुन्तुलाखौ हारसिं हगारहरनो बानानै आंबो फैफाबाय आरो इसेबां गोजान लामायाव। आरो तुन्तुलायाबो बारा सिनाया नालाय सानैजोंबा मोजां जायो। आन्दायहैबाबो सानैजों आन्दायबाबो जेबो नङा। हाय दे रायलायलाय आउ होनलाय। जा खुसि जाखाबाय सनाया आंजों गेलेनानै। Hello. No. Oh. Này बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।